आया खारला जोब्बाय सिथावाबो सरजिना बिफाङा फिसासा दानफायनानै नै सरजिना बिफाङा दानफाय जानानै रज'फिनबाय नै जोंना लोगोफोर ड्रागन फ्रुइटआ फिथाइ थाइहां जाबाय बबे फुआनि फिथाइ थायो हो फुआनि फिथाइ थायो सुआ नङा मा बिलाइ गोजौ जाथारबायना इलाय नै वाव जा गोजौ जाबाय आवाथि सावनायनि बन बेखौ फिसा फिसा खालामनानै आवाथि सावनायाव होयो जोंहा नै फुला जोंना बिराद गायो सासे दङ फुल गायग्रा देनां खिथागोन आङो र' मानसिखौ फुल गायग्राखौ नै फुला जि साइसखा जि मोजां मोजां जाबोगासिनो रोदोमबोगासिनो दं हाय लोगोफोर वेलकाम टु माय चेनेल दिनै आङो नोंथांमोननो मा दिन्थिनो नागिरदों गारलि जाम्बि लरिसो मानसिया मोननैसो बिदेरना लाबोनोसै होनदों मोननैसो जि नों बिदेरलाबायना लाबोजायो